खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जोङो रायलायगोन जायफोर सेंग्राफोरा न'खराव बिमा बिफाखौ माने दाबि होबाय थायो केटिएम नांगौ मबाइल नांगौ आइफन नांगौ आरो जाय सिख्लाफोरा माने गोदान गोदान ड्रेस नांगौ मबाइल गेदेर गेदेर नांगौ बेफोरखौ नागिरोना बिसोरखौ आङो फंसे बाथ्रा होननो नागिरदों दिनै गाज्रि मोननाङा आं एकदम थार बाथ्रा बुङो जा बुङो दिनै साननैसो सिगां तामिलनाडुआव 12 नि एग्जामनि बोर्ड एग्जामनि रिजाल्ट फैदों आरो बेयाव बे तामिलनाडुआव गासै 8 लाख प्राय 9 लाख स्टुडेन्टफोरा बे एग्जामाव जदो आरो एग्जामखौ होदों आरो बिनि गेजेराव सासे सिख्ला जायनि मुङानो एस नन्दिता आरो बै सिख्लाया 600 मार्कनि भितराव 600 मार्कखौ मोननानै बे तामिलनाडुनि भितराव टपार जादों आरो नोंथांमोना मिथिनो लुगैगोन ना बे हिनजावसानि बिफाया मा मावो बे हिनजावसानि बिफाया सासे काट मिस्ट्रि माब्लाबा खामानि मावबा मोनजायो खामानि मावाबा मोनजाया आरो बेबायदि न'खरनि खासे फिसाजोआ दिनै बे तामिलनाडु बायसा रायजोनि गासैनिबो भितराव हाइस्ट मार्क लाबोनो हादों आरो बे तामिलनाडुनि भितरावनो टपार जादों आरो बिनिखायनो जोङो आसलते गोबां फरायनो हानाय बा होनो हानाय न'खरनि गथ'फोराबो बेबायदि रिजाल्ट लाबोनो हाया आसलते सोर रिजाल्ट लाबोनो हागौ बेबायदि जाय आसलते फरायनायाव अरिजिनेलि 100% गोसोखौ जाय फरायनायावनो होदो बे मानसियासो बेबायदि रिजाल्ट लाबोनो हागौ जोङो आसलते किसुमान बाहाना बानायो जोंहा इदि गैयामोन बा न'खरनिफ्राय सापर्ट मोनाखै जोंहा न'खराव दावराव जाबाय थायो बेफोर एकदम बेकार बाहाना बेफोरबायदि बाहाना बानायनानैनो फरायनायाव जोङो माने गोबां बिदि गोरोन्थि मावबोयो आरो मावबोनानै जोंनि रिजाल्टफोरा गाज्रि जायो बांसिनानो 10-12 फोराव गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय मबाइल बा गेम बाइक बेफोरनिफ्राय आजिखालि बांसिन माने रिजाल्ट गाज्रि जानायफोरखौ नुनो मोनो बेनिखायनो गासैखौबो आं होनो आरो नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा होननायनि थाखाय आङो जि होनदो एकदम सैथो बाथ्राखौनो होनदो बेफोरखौ टाइम पास खालामना लाब गैया एसेमान फरायनायाव ध्यान हो निजेनि लाइफखौ बानाय बेनि उनाव गोबां टाइम मोनगोन बेफोरनि थाखाय गोबां टाइम मोनगोन नों दा जिखो माने सानबाय दङ ना बेफोर गासैबो जाफुंगोन जेब्ला नोंथाङा साक्सेस जागोन फरायनानै माबाफोर गेदेर खामानि गेदेर साख्रि मोनबा बेफोरो एकदम बोसोरसेनि भितराव नोंथाङा गासैखौबो जाफुंहोनो हागोन नाथाय नोंथाङा बे फरायफुनाय टाइमाव बेफोरखौ एन्जय खालामनानै जुदि रिजाल्टखौ गाज्रि खालामोबा उनाव मा जागोन नोंथांमोना खाथि खालानि एसे बैसो जानाय मानसिफोरनाव सोंबा मोजाङै मिथिगोन आरो सोंलायनाङा खाथि खालानि एसे बैसो जानाय मानसिफोरखौ नुबानो नोंथांमोना मोजाङै बुजिनानै मोनगोन आं जुदि थिग बाथ्रा होनदोंबाथाय भिडिअखौ नायनानै सिङाव लाइक बटनखौ क्लिक खालाम आरो जुदि गाज्रि जादोंबा आं होननाया जुदि नङाबा डिसलाइक खालाम लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।